खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामना गालांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो आरो फेसबुकआव नायदोंब्ला आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाब्लानो जाबाय सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै बिटिआरनि हेडक्वार्टार गोजोननि नोगोर क'क्राझाराव नैथि खेबनि थाखाय 133 दुरान्ड कापआ खुंजानो थांगासिनो दङ। 30 जुलाइनिफ्राय 21 आगस्तसिम दुरान्ड कापआ जागोन। बे दुरान्ड कापनिनो गुबै आरो देरसिन ट्रफी टुरखौ मैया 11 जुलाइआव बिटिआरनि उदालगुरियाव लानाय जायो। थांनाय 10 जुलाइ खालि बे देरसिन ट्रफीखौ बेखेवनानै होदोंमोन हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ। हादोरगिरिया बेखेवना होनायनि उनावनो मैया बिटिआरनि उदालगुरियाव ट्रफी टुरनि हाबाफारिखौ लानाय जायो। बे ट्रफी टुरनि ओंथिखौबो फोरमायनानै होदों इएम दावबायसा बर'आ। बे ट्रफी टुरखौ लानाय जादों जाहाथे बिनि गेजेरजों बिटिआरनि रायजो राजा आरो लाइमोनफोरा थुलुंगानाय मोननो हानाय बायदि, दुरान्ड कापनि ओंथिखौ मोनथिनो हानाय बायदि आरो बिनि गेजेरजोंनो जेन लाइमोनफोरनि फारसे गेलेनायनि बेलायाव गोसो बोनाय थासारि सोमजिहोनो हायो, बिनि थाखायनो बे ट्रफी टुरखौ लानाय जादों होनना फोरमायदों बिटिआरनि स्पर्ट एन्ड इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्टनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। बे ट्रफी टुरनि हाबाफारिखौ बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव खुंनाय जागोन होननानैबो मोनथिहोदों दावबायसा बर'आ। मैयानि समाव उदालगुरियाव ट्रफी टुरनि हाबाफारिजों लोगोसेनो 7 vs 7 आइजोफोरनि थाखाय फ्रेन्डलि मेच गेलेनायखौबो नुनो मोनदों। गवालपारा जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। नाव गोदोनानै 3 सुबुंनि जिउ गोमाबाय आरो 2 दैयाव गोमानानै दं होनना खौरां मोनदों। मैया 11 जुलाइ मैयानि समाव गवालपारा जिल्लानि रंजली पुलिस थानानि सिङाव सिमली टलायाव सासे आइजोनि गोथै सावनानै फैफिननाय समावनो नावआ गोदोनानै बे गिख्रंथाव जाथाया जादों होनना मोनथिनो मोनदों। सासे सिनियर पुलिस अफिसारा फोरमायनाय बायदिब्ला नावआ अभारल'ड जानायनि जाउनाव नावआ गोदोलांदों होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि आसामाव सोरगिदिं दैबानाजों साग्लोबजानानै दङ। गवालपारानि सिमली टलायावबो दैमानि दैया गिदिर जानायाव रायजोफोरा नावजों बारलांनो गोनां जादोंमोन सासे आइजोनि गोथैखौ सावनो थाखाय। गोथैखौ सावना फैफिननाय समाव गंसे नावआवनो 24 सुबुङा गाखोनानै फैदोंमोन, जेराव अभारल'ड जानायनि थाखाय नावआ दै गेजेराव गोदोलांदों। जायफोरा सानस्रिनो गोरों बिथांमोना जिउ रैखा मोननो हादों, नाथाय जायफोरा जिउ गोमाबाय बिथांमोना सानस्रिनो रोङामोन होनना रायजोफोरा फोरमायदों। जाउनाव 7 सुबुङा दै सिङाव गोमादोंमोन। एसडीआरएफनि हान्जाखौ लेंहरनानै 3नि गोथै सह'खौ बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों, नाथाय 2खौ एसडीआरएफनि हान्जायाबो नागिरनानै दिहुननो हाथ'वाखै होनना फोरमायदों गोथै सावनायाव बाहागो लानाय सुबुंफोरा। जिउ गोमानाय सुबुंफोरा 27 बोसोर बैसोनि जित कर्मकार, 28 बोसोर बैसोनि प्रसन्नजित साहा आरो 27 बोसोर बैसोनि सुजान मालाकार होनना मोनथिनो मोन्दों। गुवाहाटी जालुकबारिनिफ्राय 2 कापोलखौ किडनेप खालामग्रा 4 क्रिमिनेलफोरखौ हमनो हाबाय। मख'नो गोनांदि सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला, सेंग्राया बेंगालुरुनि थागिबि आरो सिख्लाया गवालपारा जिल्लानि 2जों शिलंनिफ्राय फैनानै गुवाहाटीनि जालुकबारियाव टेक्सि नेबाय थानाय समावनो गंसे सुइफ्ट डिजायार गारिया फैनानै 2खौबो जर जबस्ति सिगि सुग' खालामनानै गारियाव दिखांना लाङो। 4 दुथांफोरा 2खौबो गारियाव दिखोनानै एयारपर्ट फारसे लांदोंमोन, नाथाय गिदिंफिननानै बायहाटा फारसे थांबाय थानाय समावनो पुलिसआ खौरां मोननानै सोरगिदिं गासैथिंबो गोख्रों सिग्रोमनायखौ खालामो। बायहाटा पुलिसआ गारिखौ लाखिनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय क्रिमिनेलनि दोलोआ 2 पुलिसखौ सौख्रांनानै खारो, जाउनाव 2 पुलिसआ गोब्राब जोखोम जादों होनना मोनथिनो मोन्दों। ससे लामा थांनानै किडनेपारफोरा 2 सेंग्रा सिख्लाखौ लामायाव हगारनानै खारदोंमोन। बिसोरनिफ्राय मबाइल फन आरो 1200 रां लुटिनानै खारदोंमोन सिखावफोरा। उनाव पुलिसआ 2खौबो रेस्किउ खालामनो हादों, नाथाय क्रिमिनेल मस्ट वान्टेड 4 दुथांफोरखौ अखानायै हमनो हायो। बिसोर 4नि गेजेराव सासेया मनवार हुसैन, जायआ मस्ट वान्टेड डकायत होननानै मोनथिनाय जादों, रामजान आली, जहेरुल इस्लाम आरो तौहिद उद्दीन होनना मोनथिनाय जादों।
बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोन्दों। भेरगावनिफ्राय सास्नि बिपिएफनि दैदेनगिरि आरो बारग' दैदेनगिरिफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों होनना खौरां मोननाय जादों। ससियेल मिडिया इउटुब फेसबुकआव गोबां गोसारदों बे भिडिअआ। आथिखालाव इउटुब भिडिअ खालामनो थाखाय गोबां इउटुबारफोरा बायदि रोखोमनि कन्टेन्ट लाबोनानै ससियेल मिडियायाव गावखौ मुंदांखा खालामनो थाखाय भाइरेल जानो थाखाय गोबां रोखोमनि एक्टिंफोर खालामनायखौ नुनो मोनो। इउटुबा गासै हादरावनो बाहायजानाय मोनसे प्लेटफर्म, जाय प्लेटफर्मखौ आथिखालाव सुबुं माहारिया आंगोनिबो आंगो खालामनानै बाहायगासिनो दङ आरो मिलियन्स अफ पिपल्सनि थाखाय जिउनि मोनसे एंगार हायै बाहागो बादि जानानै दङ। जाय प्लेटफर्माव गोबां रां खामायनायनि स्कपफोरबो दङ आरो मिलियन सुबुंफोरा इउटुबनि गेजेरजोंनो गावनि केरियारखौ दागासिनो दङ आरो इउटुबा गोबां सुबुंफोरनि लाइफ स्टाइलखौबो सोलायबाय। पृथिबियाव बे प्लेटफर्मनि गेजेरजों रां खामायनो थाखाय कौटि कौटि सुबुंफोरा खामानि मावगासिनो दङ। सोरबा इन्टारटेनमेन्ट खालामनानै, सोरबा सोरखौबा बखिनानै, सोरबा गावनि टेलेन्टखौ दिन्थिनानै, सोरबा रायजोनि सुबुंफोरनो रादाब बिलाइनानै आरो गोबां केटेगरियाव खामानि मावगासिनो गोबां सुबुंफोरा। मख'नो गोनांदि भिडिअ भाइरेल खालामनो थाखाय, गोबां भिउ लाबोनो थाखाय आरो गोबां रां खामायनायनि थांखिजों बायदि रोखोमनि गिख्रंथाव खामानिफोरखौबो मावनो हमदोंसै गोबां इउटुबारफोरा आरो गोबाङा जिउबो फोजोबना लानो गोनां जाबोनायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। मख'नो गोनांदि बेयाव सासे इउटुबारा मा खालामदों मिथिगौना? 24 घन्टा गोथैनि रल लानानै हाखर सिङाव थादों सासे इउटुबारा। गोथैफोरा हा सिङाव माबायदि थायो, हाखर सिङाव थायोब्ला माबायदि फिलिंस फैयो, बेखौ एक्सपिरियेन्स खालामनो थाखाय 24 घन्टा चेलेन्ज खालामनानै खरसे हाखर जावनानै मांखर बानायनानै 24 घन्टानि थाखाय गोथैनि रल खालामदों बांलादेशनि सासे इउटुबारा।